Smoking causes cancer. Consumption of alcohol is injurious to health. Be safe, don't drink and drive. Press meet kayoni bagay sing biskang wa phai ma basala pheka dini o media person songno sini dini o press meet o phai mani bagay borongno puila wo kha kaham ya pharo tei busini ha tei do phani sini bubagrani sengkrak je hasal safa tongoi sini o media biskang chini u kok khanai tonai khorang khanai no jottono no sini block committee ni torop theke ba ani ব্যক্তিগত torop theke kha kaham hamba ya pharoi जों दिनै अमनो सिनि प्रेस मिट खायमानि कारनो सिनि खना सिनि बुबाग्रानि सिनि बार्थडे बाबोनि आसाइमा साल जों पालायजानाय हानबा जों दिनै प्रेस मिट मा फायलायखा जों खना गाहाम खायु सिनि बुबाग्रानो आसाइमा सालनो पालायलायबनि बागै सिनि ब्लक कमिटिनि तरफ थेके ताबक सिङाव फाय मानजाक फायजाक सिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट बरमगोनां सार सादनमनि जमातिया तंबो तैबो आनि यागिसिबो तंबो सिनि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि राजेश जमातिया सर तैबो सिनि ब्लक सेक्रेटारि आनि याग्रा बखागो तैबो तंफिबो सिनि ब्लक सेक्रेटारि उदय मालिक जमातिया तैबो ब्लक सेक्रेटारि तंबो दुर्बासा मुनि जमातिया तैबो सिनि मेम्बार्स रक तंबो हाकै जों दिनै प्रेस मिट खायबनि बागै जों दिनै मा फायलेखा हानि बागै जों दिनै प्रेस मिट व सिनि बिस्कांनि कौरनो साबानि बागै जों ताबक बुबाग्रानि जे बार्थडे न पालायबानि न तैबो जों कक साबानि बागै आं सिनि प्रेसिडेन्ट न जराया फारो जाव बेलाय बेलायखे हामबाय पहिलाव सिनि प्रेस मीडिया स्पेशली दफानि टीवी तैबो विभिन्न प्रेस मीडिया सिनि नोंहमानि बाय फाइसक फाइजाक बरंनो प्रथम खाका हाम याफानाय सिनि तिप्रा मथा किला ब्लक कमिटि नेगै तैबो हायनो सिनि प्रेस मीडिया नाय तंनाय सारा त्रिपुरा राज्यनि जत्त ताखक तै बुखुक सिनि थानसानि लगे तंनाय थानसानि लगे तंया जत्तनो सिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि नेगै इबेन आं प्रेसिडेन्ट नेगै जत्तनो खाका हाम खनमं याफारो जों दिनै सिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि कायसा सिनि पार्टी अफिसो प्रेस मिट खायनि थाङै दंगो अ प्रेस मिट नो दुइटा ने एजेन्डा नाय प्रेस मिट खाया कसकां आनि लगे दंगो सिनि तिप्रा मथा ब्लक कमिटिनि सेक्रेटारि सिनि आनि देब्राव दंगो सिनि सिनियर सेक्रेटारि कृष्ण साधन जमातिया उदय मानिक जमातिया सार तैबो सिनि अर जागा दंगो दुर्बासा सार तै बाहायनो सिनि लगे दंगो सेक्रेटारि राजेश सार तै बाहायनो सिनर सेक्रेटारि लेभेल तै ब्लक लेभेलनि जत्त तै जों दिनै कायसा प्रेस मिट खायनि थाङै दङ प्रेस मिट अमनो जों खाना सिनि बुबाग्रानि आसाइमानि साल 1978 बो आसाइखा 45 बছর बताबक याप्रि रखा अ आसाइमानि साल नरि फ्रेवै जों खाना सिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि और वाइटे बुतंनाय टीडब्ल्यू बुतंनाय त्रिपुरा तंनाय जत्त मिलिवै जों सिनि एलाका सिनि आमसाइनि प्राइमारि लेभेलनि स्कूल परै तंनाय सराय बुसा बुसा बरनो जों खाता कलम बागनाय और जागा सिनि नगराय कटर सिनि टीटीआईडी सिनि सारि फांगा दं सीएम सार बरंगनां पूर्ण चन्द्र जमातियाबो फाइसक फायनाय बायखायनो जों खाना फुवायनि सिनि कयेकटा स्कूल जों गुरिवै खाता कलम बागानि थाङै दंगो हायनि बाङै जत्त सिनि ताखुकतै बुकुक संनो कयनाय सिनि लगे फाइबिरि जों सिनि स्कूल थाङै सराय रनो बरक सिनि फ्यूचर सिनि भबिष्यत बरनो जों बसकांगो तैबो लेखा पराव काहाम खे आगोगला थोंखनै जों खाना खाता कलम बुबाग्रानि आसाइमानो सालनरि फ्रेबै बागानि थाङै दंगो हायनि बाङै कायसा प्रेस मिट खायखा तै कायसा बेलायखे एमनेनो खा खामानि कक सावानि बाद दमां लायखा किछुदिन आगे सिनि किल्ला 1 तारिखो पयला जुलाइयो 1 तारिखो सिनि किल्ला ब्लक डेपुटेशन तंमाने सिनि बरकनि जोंजाल सिनि आमचाइ किल्ला बागमा आमचाइनि सिनि बरक रक विभिन्न रेगा हुदि नक हुदि लामा हुदि आइवाइ नक हुदि बहाय गोबांमा जोंजालनो तंगि जों डेपुटेशन र लायखा सिनि सक्सेसफुल डेपुटेशन खा बरक बांखा किन्तु बनो किसु नगै किसु पार्सन तंगो बरक नाइजाक मालियाना बीजेपी नि चक्रान्त हुमिमानु बरक हाहायनो 2 तारिखो 1 तारिख सिनि डेपुटेशन 2 तारिख बरक जेबाबे सिनि सीएम सारनि ऊपर एलिगेशन थेपाखा तो सिनि सीएम सार नो बरक साखा सीएम सार न किल्ला तिप्रा मथा सबायानि नायै दंगो बनि नेतृत्वे भविष्यत तिप्रा मथा कमाय पाइनाय
हाय सामनो जों एकदम साजागिया गसाइना माया कोनो मते जों बनो सापर्ट बो खाया अमा साखासिनि बरम गोनां सिनि पार्टी वन बनि कोनो पट करि पोस्ट करि ख तो भानो ब सिनियर काइसा रिटायर पार्सन जों बनो बरम तरो ठीक न किन्तु ब जेबाबे साखा सिनि बिक्रम जय बनो हाय नंजां मानखे आफुराय हजागु ब जेबाबे सिनि अमनो साखा सिनि सीएम सारनो साखा बन तिप्रा मथा सोबायनायखा हि सामनो जों एकदम साजागिया गसैबो नामाया हायनो बाङै जों बनि फिडबेक हिसाबै जों सिनि किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटि बनो सावानि मुसुगु सिनि पे जदि जो नाय टंखांके सिनि प्रेस मिट नो नाय टंखांके ननो जों सानाय नों अमते हायतां दि ता खायदि नों हयतो खायमेखे नग आसक तंनि आर जदि निनि रां पैसा बांजालाखे नों नग निनि संसारनि कगनो नों नेशनल मीडिया नो ना हयफान खाय तंदि कोनो आपत्ति करै किन्तु सिनि तिप्रा मथानि बिरुद्धे कोनो मते सिनि सीएम सारनि बिरुद्धे हायखे सावै कथाया ममनो जों कयनाय बनो बनि कगनो इमिडिएट ब रसायनालाथों रसायखे जों किन्तु जों हाय तंगिया जों बाहायनो किसु करा पदक्षेप मानानाय अम जों दफानो बरक सुक्लि सोबायानि नायटंमोन जों अमनो बीजेपी नि सक्रान्त होइमोन खोनाखा बर बीजेपी रक किसु चकलि खायटंगो सिनि किलाव बदनाम खायानि बांगै ब किशोर बुमं तिसावै साखा जे सिनि सीएम सारनि नेतृत्वनो बनि कारणे किसु पार्टी जारा नेता तंनाय बर कपलै थांखानि खाखा अर ब एक नम्बर शाखा बंकिम सार ब आगे सिनि किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटि नि भाइस प्रेसिडेंट तंगो ठीक न कहा कक जोंगा बरक बायना आगे मिलि सामं टांलायमेनि फिया ब किसु प्रोग्राम नि आगे ब जेबाबे बुबाग्रा न सासे बिसास खाया बुबाग्रा अम हाय नांगिया फालतु हायरंनि साका हायनो बाङैनो जों बनो स्रासा ब जों कोनो पार्टी नि सस्पेन्डया स्रासा आसक तंग्रा दिहनै बनो रमनि ब सयजं मैया ब बीजेपी वो ताक थांग पाइखानि खनाबो तै खरकसा सञ्जय जमा दिया ब बाहायनो वाइटिएम नि सेन्ट्रल नि जीएस तमर सेक्रेटारि बर कुसु पोस्ट दंमनि किन्तु किसु बरक जों बरनो सानाय बरनि किसु आगे फानो सञ्जय सारखे सावो ब कैंडिडेट बागमाव मांगनाय किन्तु कैंडिडेट तो जतन रलाय मैयाब्ले मासासि मांगनाय बु जों आगे पा सावो फार्स्ट टु लास्ट बुबाग्रा जे बरनो रनाय जों बनो सिनि किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटि गसायनाय साजा किन्तु ब कैंडिडेट ब बाहायनो कुसुक मा असगिया से हारमाया कग मा साया अमाय रखे ब किसु खायै ब बाहायनो सिनि पार्टीनि श्रृंखला न बंग खायमोन बाङै मन बाहायनो जों स्रासा बब जों सुदु सिनि किलाम चायो कायसे स्रासा आसक तंग्रा दि हुलाय बन टोटली जों पार्टीनि बन बहिष्कार खायानो क्षमता करै सुदु जों बबाय स्रासा करंग्रा लिया अम हायके सालायमोनिसि गेबन बनि नेतृत्व सीएम सारनि नेतृत्व बरक कागानि बादं खाय सामाने अम टोटली रंग अम इया अम दाला बनिया बरनि सुदु व्यक्तिगत फायदानि बाङैसि बरक अर सयजंया बरक थाङै पाइखा तै खरकसा बर साखा जे पवित्र बबु जीएस तमनि सेक्रेटारि तमनि ब किन्तु बनि पारिवारिक अवस्था बनि व्यक्तिगत कारण हुनै आनो बनि रिजाइन नि लेटार रखा बबु बनि इच्छाइ के बन ब दोस्रया बनि बन सामं पाइलेग्रा लिया नि थांगु बनबु बति साखा आत्तै काइसा विशेष के बरक रथिन र बा जेकब नि सामानि रथिन र त 1 तारिख सबसे सोशल मीडिया वो सिनी डेपुटेशन इन हाइलाइट खाइनाय खद्र थेन्द्र बाबू बसि खाइ इनके ब तो थांगिया बले सिनी टिप्रा मथानो तंख ते मासा जेकब को लाइबो बहायनो सिनी टिप्रा मथावनो तंख बबु थांगिया किन्तु बन नांगिया बरक सान करि खाइ सामाने बन जों साजागिया हायने बाङै सिनी बिक्रम सारनो सानाय नों अमा हाइ कक सामाने न टोटली स्टप खाइदि जदि स्टप खायाकेले जोंबो नेसेसरी क्राक पदक्षेप नानाय जों जे नांमाने नानाय नोंगोर नांगिया प्रेस मिट अर सिनी टिप्रा मथा क्लिया ब्लक कमिटि कोनो एप्रुवेल करि अनुमति करि सारा कोनो प्रेस मिट हाइके सावानि बाध्य करि तासारा नि कोनो पार्टी नि अर कोनो पद करि नन जों ससे सिनिया नों बाइके अर सीएम न दुसरा मखा बन जों करा बासा बाइ जों बन प्रतिबाद खायो बसाखा जे अर যদি सीएम पूर्णचंद्र जमातिया যদি कैंडिडेट नि याके किला बागमा पास खामों हि बसाव अम टोटली इंया हाइसी अम टोटली दाला कारण बो कैंडिडेट ना हि हुमानिया बो बाग्रा जे बरंग रनाय जों बन गसनाय बो बाग्रा बननो सुजुग रपिखा एके बो बासाखा किन्तु बनि दुर्भाग्य जों किला सारा त्रिपुरा चिनि किला बागमानि सि दुर्भाग्य हाइसे कारण चिनर किसु वाजै बसं जों न मोखां सलियारक ब्रंनि संखा गोबां नि बाङै जे बुबाग्रा थानसांदि बन जोंब्ले बुसिलिया वानसा रखेब्ले बरखेब्ले बुसिका हाइनि बाङै जों किसा मार्जिन बाय जों जेखा अमसि किन्तु अम
हायनिया ओ कैंडिडेट दो आं सानाय बनो सानाय सिनि बिक्रम बाबू बिक्रम सानो सानाय नों जे कैंडिडेट थि सामानि कारण ननबो सिजाक जों इलेक्शन आगे नों कैंडिडेट नि रावबो सावो हायसि कारण जतनो कैंडिडेट रमाया अर सिनि बंकिम सारबो कैंडिडेट सिनि रथिन्द्र सारबो कैंडिडेट नों बिक्रम जय जमातेबो कैंडिडेट नोंगानि मुसु कांके बुबाग्राले खरक बुसनो कैंडिडेट दनायबा कारण नोंगर कैंडिडेट माया बांगै बुखा कय कांके तो कोनो सानि ककरि बुबाग्रा तो सावो जे हारिया अर जों दफासि कट गेबा आंबो प्रेसिडेंट नोंगै आंबो कैंडिडेट छामा खामों आंबो वालायमा खामों प्रेस मीट खायमा खामों किल्ला तिप्रा मथानि प्रेसिडेंट सि कैंडिडेट मालि आंबो थांपासिनै सामा खामले सायाबले बुबाग्रा जेबरकनो चाजागो ब नोंथों जों जत गजाक हायने बांगै बनि टं मुंसा मुंनो जों सावो बर कैंडिडेट किसु मुसुक मानिसि कैंडिडेट मालिया के ताबो आबुल ताबुल खाय खोनाखा किसु बनि नक ब्रक बीजेपी नि मीटिंग रव थांगै प्रचार खाय तंगु अ सिनि बरक बांमनो नगैसि बर उल्टा पल्टा खबर सावै हाहायनो सबायानि बांगै मथा सबायानि बांगै बर बीजेपी नि एजे नंगै जासु जोंनि लामखा किसु खोनाखा इलेक्शन आगे कयेक जना ग्रुप रां बना लायखा बीजेपी वो अमक कबैकक कयेक जना नावै बरक सिनि विरुद्धे चिनी सीएम सारनो बाइके फेल खायमानै अम हाय चक्रान्त रक जों खोनाजाक चिनी खुजो सक फाइजाक अम हायनो जों जे ताबक मानि नस ओंखोना गथगै दंगु जे बरक जे ताबक जे चक्रान्त सलाय दंमोननि हायनि बांगै जों किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटि क्राक ओंखा जों जदि हाय आबुल ताबुल अम हाय रके प्रेस मीट नगरिं हवै जदि रां बांजागै हाय जे फानो ना हाय खायखेले जों कोनो मते गसायना मिया नोंनि नि आलका कक टपिक नो सादि हाजार बार सादि नों नेशनल मीडिया नो पाना हाय किन्तु सिनि तिप्रा मथा सीएम सार बुबाग्रा बनो जदि हाया साइटंकले जों कोनो मते के बनो याकाय रया हाय टोटेले याकाय रया जों क्राक खेबा सानाय जों नांखे आलका फानो वासंनाय निनि बांगै आर ननबो कय नै नों खरकसा सिकित बरक काहा बरक नों हाय रके ताखायदि फायदि जों मायबासा तांलायनाय ता कारण बरक गोबां मा तो से हात तो जतनो एकसंगे आसर माया फान मानो कक सारया सामाया जरा माया फान मानो कारण जत चिनी ताबक जारा खोनानाय चिनी सापटार कदक खोनाया एक घंटा के जे सेले जाक पाय आरो जत कदक कक साके तो कोनो अमो आं माया खानाय हायने माबां सावो ताखुक नों बुसिनि ताखु अक्रानो नों हायरके सामानो जों एकदम चाजागलिया जदि तैबायसा हायरके साकेले जोंबो एकदम याकाय रया केबनो याकाया हासि बिक्रम फांनाय सन्जय फांनाय जा फांथों सादन फांथों जों केबनो याकावै कक साया हमसिनि किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटिनि सिद्धान्त हायने बांगै कयनाय ताकुक तै बुकुक सं बजे चिनि बुबाग्रा चिनि सीएम सार पुनचन्द्र जमातियानि मंगै जे ब इलिगेशन थेपामानि बनि नेतृत्व किलाव तिप्रा मथा बायनैला होयतमन टोटेली दाला बाया जों जे थैया सांनो बुबाग्रा लगे तंनाय सीएम सारनि लगे तंनाय तिप्रा मथा तंनाय चिनि ग्रेटा टिपालेन माया साक जों जतनो अरक दालै तंनाय हायने बांगै पाइथागो जोंनो कयनाय सारा त्रिपुरा चिनि ननाय प्रेस मीडिया जों चिनि बिसिं तैजारा नाय तंनाय न कयनाय अ किल्लाव जे कयेक जना सामानि बनो कोनो खुजु काजांनाय या बरक टोटेली दाला बीजेपी नि एजेन्ट हाय होनैनो पाइथागो हायनो जतनो खाका हाम खुनु मंग्रवै आं किसि सा प्रेस मीट खायमोन अर पाइरखा बबाग्रा आयोग लकथों ग्रेटा टिपालेन दायतै मासथों हायनो जतनो हामबाय खुनुबायखा